खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ चिराङाव सेंग्राफोरा बिसि फिसायखौ लावथि आरो औवानि रडजों गाग्लोबो। साब्रैनि बेरेखा एफआइआर होबाय। चिरां जिल्लानि काजलगावनि साथिपुरनिफ्राय हिंसानि मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों, जेराव लाइमोनफोरनि मोनसे हानजाया सासे आइजो आरो सासे सुबुंखौ लावथि आरो औवानि रडजों गाग्लोबदों। खौरां मोननाय बादिब्ला आमिर आली मुंनि सासे लाइमोननि दैदेननायाव जानाय बे गाग्लोबनायाव सानैबो जोखोम जायो। बे जाथायखौ मबाइल फनाव रेकर्ड खालामनाय जादों आरो बे दुखुनांथाव भिडिअ'आ जायगायावनो गोसारदोंमोन, जायनि थाखाय सुबुं समाजा गोख्रों फिनजाथाय मोन्दों। उनाव गाग्लोबजानाय नखरनि सुबुंफोरा काजलगाव पुलिस थानायाव एफआइआर होनानै आमिर आली, रेजाक आली, बरी आरो अनवार हुसेननि मुंखौ गाग्लोबगिरि महरै थिसनदों। नाथाय पुलिसआ दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लायाखै होननानै अजद होदों। जों अजद होदों, नाथाय दासिमबो जेबो गोख्रों राहा लानाय जायाखै होनना नखरनि सासे सोद्रोमाया बुङो। फारसेथिं जायगानि सुबुंफोरा गाग्लोबनायनि इनाय आरो पुलिसनि खामानि मावनो हायैनि सायाव गोथौ दुखु फोरमायदों। नैथि खौराङाव दङ बिजेपि दोलोआ बिटिसि बिसायख'थिनि फोसावबिलाइ फोसावो, बड' एकर्डखौ आबुङै मावफुंनायनि खोथा होदों। बिसायख'थिनि सिगां सुक्रुबाराव बिजेपिआ गावनि फोसावबिलाइखौ फोसावो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिथाङा बुङो दि बर' गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनाया गोनांथार। गोरोबथा आरो गोख्रै दाथायारि दाथाय जौगाहोनाया ओनसोलाव दोलोनि गुदि नोजोर जागोन। घोषणापत्र फोसावनायनि समाव शर्माया खोथा होयो दि बिजेपि दोलोआ बड' गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो थाखाय गोसो होगासिनो दं। बिथाङा गोदान दाथाय मावथांखि लानाय, गोजौ सोलोंथाइ फसंथान गायसननाय आरो आइजोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय जर'खा हाबाफारि लानायनिबो खोथा होयो। गिबि मन्थ्रिया बुङो दि बे फोसावबिलाइआ बड' गोरोबथायाव होनाय समायखिराफोरखौ मानिनानै बड'लेण्डआव जौगानाय, दिदोमथि आरो गोहो बांहोनो थाखाय दोलोनि नोजोरखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ सि पि राधाकृष्णनआ भारतनि 15थि लेङाइ हादोरगिरि महरै समायखिरा लाबाय। सुक्रुबारखालि फुंबिलियाव हादोरगिरि भवनाव चन्द्रपुरम पन्नुसामी राधाकृष्णनआ भारतनि 15थि लेङाइ हादोरगिरि महरै समायखिरा लायो। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ फुंनि 10 रिंगासोआव इंराजि रावजों समायखिरा लायो। बे हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, बारग' लेङाइ आफादगिरि जगदीप धनखड़ आरो एम वेंकैया नायडू, बारग' हादोरगिरि रामनाथ क'विन्द आरो गागि मिरु मन्थ्रि अमित शाह, राजनाथ सिंह आरो नितिन गडकरी लोगोसे गुबुन गुबुन सुबुंफोरा बाहागो लादों। आरएसएसजों गोलाव सोमोन्दो थानाय तामिलनाडुनि 67 बोसोर बैसोनि बिजेपिनि बारग' राधाकृष्णनआ 452 भट होनानै बिसायख'थियाव देरहादों। बिथाङा बेरेखा हानजा इन्डिया ब्लकनि मुं सायख'जानाय गोजौ बिजिरसालिनि बारग' बिजिरगिरि बि सुदर्शन रेड्डीखौ फेजेनो, जाय 300 भट मोननो हादों। संसदआव एनडिएनि बांसिन अनजिमा आरो वाइएसआर कंग्रेस पार्टी आरो फिसा दोलोफोरनि मददजों बिथांनि देरहानायखौ मिजिंथिनाय जादोंमोन। रिपर्टफोरा बिथांनि फारसे माखासे क्रस भटिंनिबो इसारा होदों। 21 जुलाइआव लेङाइ आफादगिरि जगदीप धनखड़आ सावस्रिनि जाहोननि थाखाय बिबान एंगारनायनि उनाव बिसायख'थिखौ गोनांथि जादों। बिबान लानायनि सिगां राधाकृष्णनआ बृहस्पतिबाराव महाराष्ट्रनि रायजो बेंगिरि बिबाननिफ्राय बिबान एंगारदोंमोन। गुजरातनि रायजो बेंगिरि आचार्य देवव्रतखौ गोदान रायजो बेंगिरि थिसनजासिम महाराष्ट्रनि उफ्रा बिबान होनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि चिपाझारआव लाट मण्डल आरो नखरनि सुबुंफोरनि गोथै सह मोननो हादों। दरं नारिकलियाव गंसे नखरनि 3 सुबुंनि गोथै सह नायबिजिरनाया सोलिगासिनो। आसामनि दरं जिल्लानि नारिकलि ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव जाथायजों मोगा-मोगि जानांदों, जेराव गंसे नखरनि 3 सोद्रोमाया गोमोथाव थासारियाव थैनानै थानाय थासारियाव गोग्लैयो। थैनाय सुबुंफोरनि मुंखौ 52 बोसोर बैसोनि दीपक नाथ, बिथांनि बिसि 42 बोसोर बैसोनि प्रतिमा नाथ आरो बिसोरनि 12 बोसोर बैसोनि फिसाज्ला धृतिराज नाथ होनना सिनायथिनाय जादों।
खौरां मोननाय बायदिब्ला ओनसोलनि सासे समाज सिबियारि महरै मिथिजानाय लाट मण्डल दीपक नाथखौ सिथ्लायावनो गोग्लैना थानाय नुनो मोनो। थैनायनि जाहोना दासिमबो रोखा जायाखै आरो पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। बे खौराङा गोसारनाय लोगो लोगो गामिनि सुबुंफोरा दुखुजों नखरनि न'सिम खारलाङो। पुलिस आरो भिलेज डिफेन्स पार्टी (VDP) नि जवानफोराबो नायबिजिरनो थाखाय जाथाय जायगायाव सौहैयो। बे जाथाया गासै गामिखौ गोथौवै दुखु होदों आरो बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ BTC बिसायख'थि। BJP, कंग्रेस आरो BPFनि दैदेनगिरिफोरा बिजनीआव फोसावदिंनायखौ गोख्रों खालामदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC)नि बिसायख'थि जानो थाखाय 10 सान थाबावनायजों लोगोसे बिजनीआ मोनसे राजखान्थियारि दावहाथिलियाव महर लादों मानोना 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय BJP, कंग्रेस आरो BPFनि दैदेनगिरि सुबुंफोरा भट होगिरिफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय फोसावदिंनायाव नांथाबदों। मिरु मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ BJPनि बिजाथि अजय कुमार रायखौ 19 नं बिसायख'थिनि थाखाय हेफाजाब होनो थाखाय फालेंबारियाव मोनसे गिदिर रेलियाव बिबुंथि लाखिदोंमोन। टुरिबारि बियाब सनावाल मदि खुंथायनि अनसाय हाबाफारिनि सायाव गोसो होनानै सिगांनि सोरखारफोरखौ कारापसन आरो रायजोआरि धोनफोरखौ गाज्रि खालामनायनि थाखाय सोंखारिदों। कंग्रेसनि दैदेनगिरि गौरब गगৈ, जाय 19 नं मानास सेरफां बियाबाव BJP दोलोआ मोन 6 हारिफोरखौ फोथायखेबस' खालामदों होननानै अजद होदों, जाय बिथांमोनहा 10 बोसोरनिफ्रायनो शेड्युल ट्राइब (ST)नि थामानथायखौ नेगासिनो दं। बिथाङा गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौबो सोंखारिनानै बुङो दि कर्परेट कम्पानिफोरनो हा होनानै जायगानि उद्यगफोरखौ बन्द खालामनायनि थाखाय BJP दोलोआ बिबान गोनां। बे समावनो BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया टुरिबारियाव कालिलुर रेहेमारनि थाखाय फोसावदिंनानै बिथांनि देरहानाया रोखा होननानै दाबि खालामो। बिथाङा अजद होदों दि खुंथायाव थानाय UPPL दोलोआ अल बर' फरायसा आफाद (एबसु)जों खाथि सोमोन्दो दं आरो दोलोनि फोसावबिलाइखौ 13 सेप्तेम्बराव फोसावनाय जागोन होनना बुङो। गोसो गुदुं बिबुंथि आरो गोख्रों अजद होनायजों बिजनीआ फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव गोहोनि थाखाय गोख्रों जुजिनायखौ दिन्थिनानै मोनसे गोजौ थाखोनि बादायलायनायनि मिरु बिन्दो जाबाय। द'थि खौराङाव दङ नेपाल हिंसायाव सा 50 सुबुंनि जिउ खहा। इन्टेरिम PM मन्थ्रिखौ खावलायदों। नेपालआ सप्ता मोनसेनि हिंसायारि सोमावसारनायनि उनाव गिख्रंथाव दावराव-दावसिजों मोगा-मोगि जानांदों, जेराव खमैबो 50 सुबुंनि जिउ खहा जादों। बे जेंनाया जागायजेन्दोंमोन जेब्ला 9 सेप्तेम्बर खालि गाहाय मन्थ्रि KP शर्मा ओलीआ बिबान एंगारदोंमोन, जेब्ला सोमावसारगिरिफोरा कारापसननि हेंथायै राहा लानाय आरो ससियेल मिडियानि होबथानायखौ बोखारनायनि दाबिजों बिथांनि मावख'आव गाग्लोबदोंमोन। बेले-बेजेनि समाव 12,500 निबो बांसिन खैदीफोरा जोबथेसालिनिफ्राय खारखोमालांदोंमोन आरो खारखोमानानै दं। पुलिस आरो रैखाथि हान्जाफोरा दा आब्रुथिखौ लाबोफिननो थाखाय लामाफोराव फैफिनबाय। फारसेथिं खहा जानाय पुलिस पस्टफोरा खुलिफिनगासिनो दं। सोमावसारगिरि आरो लाइमोन मावफारियाफोरा बारग' गाहाय बिजिरगिरि सुशीला कार्कीखौ अंतरिम गाहाय मन्थ्रि महरै खामानि मावनो थाखाय हेफाजाब होदों। नाथाय पार्लियामेन्टखौ सिफायनायनि सायाव गोसो गोरोबलायनायनि जाहोनाव सोलायनाय सोरखार दानायाव गोबाव जादों। हादोरगिरि रामचन्द्र पौडेलआ हर गेजेराव आयेन आरो संबिजिरारि रोंग'साफोरजों सावरायो आरो हादोरनि इन्टारिम दैदेननायनि थिरांथा लानो थाखाय मोनसे गोजौ थाखोनि खैफोद गोनां जथुम्माया थि खालामनाय जादों। अलीनि बिबान एंगारनायनि उनावबो सोमावसारगिरिफोरा पार्लियामेन्ट, हादोरगिरि मावख', गाहाय मन्थ्रिनि थाग्रा खुलि आरो गुबुन सोरखारि आरो दोलोनि बिल्डिंफोराव अर सावनानै हिंसाया सोलिबाय थादों। नेपालआ गोथौ राजखान्थि आरो रैखाथि दावराव-दावसियाव दं। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।